मुलुगनि गेजेरावनो कर'ना भाइरासआ फिन गिथावना महर लाफिनदों। गोदान गोदान महर लानानै गोख्रै बारायगासिनो महामारी कर'ना भाइरासआ। दासान्दि मुलुगनि गेजेराव कर'ना भाइरासआ गोदान गोदान महर लानानै सुबुंफोरनि देहायाव गोख्रै पजिटिभ मोननाया मुलुगखौनो गिखांहोदों। बेखौ नोजोर होनानै दासान्दि भारत सरकारा हादरनि गेजेराव गोख्रों एलार्ट जानायखौ नुनो मोन्दों। बेबादि थासारियावनो इन्डियान मेडिकेल एस'सिएशनआ मोनसे गोनांथार रादाब बिबुंसारखौ फोसावदों। IMA आ दिनै फोसावना होनाय बायदियै आमेरिका, जापान, खोला करिया, फ्रान्स आरो ब्राजिल हादरफ्राव थांनाय 24 घन्टानि गेजेराव खमैबो 5.37 लाख सुबुंफोरनि देहायाव गोदान कर'ना पजिटिभ मोन्दों। ओरैहाय भारत हादरनि गेजेरावबो थांनाय 24 घन्टानि गेजेराव गासै 145 गोदान पजिटिभखौ मोन्दों। भारतनि गेजेराव साफ्रोमबो गोदान कर'ना पजिटिभ मोननायखौ नोजोर होनानै IMA आ हादरनि साफ्रोमबो नोगोरारिफोरखौ COVID-19नि नेम बादियै मास्क गाननो गोनांथारै फोसावदों। IMA आ बे थासारिनि समाव हादरनि सिङाव थानाय गासै रायजो खुंथायफोरखौ कर'नानि सायाव गोनांथारै नोजोर लाखिनो बिथोन होदों। गुबुन फारसेथिं गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि आरो मिरु सावस्रि बिफानाबो बे समाव कर'नानिफ्राय सांग्रां जानायजों लोगोसे गोनांथारै हादरनि सुबुंफोरखौ मास्क गाननो खावलायदों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगा सिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो SI निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन मुलि जाबायबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा, आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा SI निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।